Good evening to all of you. दा बे सोहोराव आयेननि खान्थिसो नङा गुन्दागिरिनि खान्थिजोंसो सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ नोंथांमोन बयबो मिथिगौ। जोंनि पुलिस डिपार्टमेन्टखौ आथिखालाव समाजा फोथायनो गोब्राब मोनो। बेखायनो जों दा बेफोर गासै जेंनाफोरखौ होबथानायनि सम जाबाय। दिनै आं नोंथांमोननो माखासे मस्ट वान्टेड टेररिस्टफोरनि सावगारि दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोनहा मोजाङै गोसो होनानै नाय। बेयो जाबाय सुन्दर आरो बे बिनि फंबाय दुंग्रा। गावसोरनि गोहोखौ दिन्थिनानै ओनसोलनि देरसिन डन जानो साननाया बिसोरनि थांखि। आरो बेयो जाबाय काली प्रसाद। नुनायाव जोबोद सादा-सिदा नाथाय बियो जोबोद गिथावना मानसि। माब्ला मा समाव मा ड्रेस गाननानै ओंखारो रावबो हमनो हाया। दा नोंथांमोनहा बे साथाम सुबुंखौ फोरमानजों लोगोसे हमनानै जिउनि जोबथा साजा मोननायनि ओरैबायदि सिरि बानायनांगोन दि संसारनि जिखि जाया आदालतानो बिसोरखौ रेहाय होनो हाया। सार, बिसोरखौ हमनाया एसेबां गोब्राब नङा। दिनैनो हमनानै बिसोरखौ लकआव नामा? नौ मिस्टार गौरव, बियो गाहाम नङा। मानोना बिसोरखौ हमनानै लाबोनायनि सिगांनो पुलिस थानायाव सासे उकिल आरो सासे जामिनदार गसंफैयो। So, I order all of you to arrest them quickly with evidence, okay? Yes, sir. Yes, sir. अफिसार, आंहा जावले बुंनायनि हुदा गैया। नोंखौथ' बुंलांखादोंमोन ना साम'खा दैसानि टेन्डारा आदानि मुङाव जानांगौ होननानै। नाथाय नों एसेबो दाम होआसै। खोनासं दुंग्रा, टेन्डार गावनाया सोरबा बुंलांखाबानो जाया। समाव नुजानानै दांख्लाय सुख्लाय खालामबासो मोनो। ओइ, नोंनि नाटकखौ खोनासंनो फैयाखै आं। काली प्रसादनि मुङाव होनाय टेन्डार फायारा गोख्रै दिरुन। हाब दुंग्रा, आंथ' बेखौ हानाय नङा। र' आं नागिरनि र'। नै बेनो काली प्रसादनि फाइला। अफिसार, आइ एम सरि। सिगाङावनो जुदि खोथा मानिनायमोनब्ला आफा, मा जाखो अनसुला फिसा? जोंनि टेन्डार फाइलखौ दुंग्राया अफिसारखौ गावथारनानै सेना लांबायनो। मा? एसेबां गोग्रा बिसोरो? आफा, जों थांनानै एटाक खालामनानै लाबोफिननांगोन, नङाब्ला गाज्रि जागोन। नङा अनसुला फिसा, बे खामानियाव एसेबां मानसिनि गोनांथि गैया। बे खामानिखौ 1,000 फिसायालाय मावनो हागोन। मानोना बे मासे मोसा, बे सासे शक्तिमान। बेनि गोहोखौ दबथायनो हानाय रावहाबो गोहो गैया। बोरै आंनि फिसायालाय? अनसुला, गोख्रै 1,000खौ फन हर आरो बिसिनि आथिं आखाइ बुफायजोबनानै फाइलखौ लाबोनो हो। जागोन आफा। हेलौ आदा। Oh, देरहासार। ओइ, लाङो।
खर्म आंनि दुथांनि नाथाय गुन्दा जानानैबो गोसो सिङाव दं सैथोआ दुंग्रा नों आफानि टेन्डार फाइलखौ सेनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों आंनि गोरोन्थिखौ बिसार खालामनो नों पुलिस नङा गोहो दंब्ला बे आंनि मानसिफोरजों नांनानै फाइलखौ सेनानै लां 3 किल' आखाइनि मुथि 5 किल' आथिंनि किक गिनाय गैयाब्ला फै आरो गिनाय दङब्ला खार ओइ नोंनि सोगोमनायखौ जों गिया ओइ ओंखार मा जाजोबखो दिनै देरहासार फिसा नङामोनब्ला बे खामानिखौ रावबो मावनो हानाय नङामोन देरहासार नों आंनि असे फिसा नङाब्लाबो आंनि मान सन्मानखौ नोंल' लाखिनो हायो आं नोंनि असे फिसा नङाब्लाबो नोंनि थाखाय थै होनो राजि दं आफा नाथाय आं गुन्दानि हाबा मावोब्लाबो हेंथा होग्रा आरो इनाय मावग्राखौ नायनानै थानो हाया देरहासार बे संसारनि रावबो गोहोआनो नोंखौ जेबो खालामनो हाया बयबो गोसो होनानै खोनासं जोंनि सायाव रासिन गाज्रि नोजोर होगासिनो दङ बै सुन्दुरा नोंसोरो खामानिखौ मोजाङै गोसो हो साफा साफा मानसि जानो हागोन वाह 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 मा एसे मोजां बाथ्रा नोंसोरनि थाखाय आं मोनसे गोदान संसार बानायगासिनो दं बे जादों जेलनि संसार मानोना आं नोंसोरखौ एरेस्ट खालामनो सोरखारि आसान लानानै फैफिनगासिनो दङ इन्सपेक्टर नोंथाङा मिथिया जानांगौ जोंखौ जोबथेना दोननो हानाय लहानि जेलखाना बे संसाराव गैया डन्ट मुभ नङाबा गावनो गोनां जागोन संसाराव जोनोम जायोब्ला धोनि गोरिब बिबायारि मोजां गाज्रि गासिबो गोथैसालियाव जमा जायो थिग बिदिनो गुन्दा सिखाव दादागिरि आरो मार्डारार जेलखानायाव जमा जायो बिदिनो बै समा नोंसिनाव फैगासिनो दङ इन्सपेक्टर नों आंखौ दम होदों नङासे नैबे खालि बुरजाखौ सिनायाखै नोङो मा जिराद हगारनोसै जय हिन्द सार जय हिन्द जिराय नै सार बे डकुमेन्टसफोरनि थाखायनो काली प्रसाद आरो सुन्दरनि गेजेराव दाङाबाजि जालायबाय थादोंमोन बिदिब्ला टेन्डारखौ काली प्रसादानो मोनदोंमोन औ सार बेबादिब्ला काली प्रसादा अफिसारखौ गावथारनानै गावनि फाइलखौ मानो अफिसनिफ्राय लायखो बेनोथ' साननो गोनां जादों सार काली प्रसादा सुन्दरखौ फासायनो थाखाय मावखो ना सुन्दरा काली प्रसादखौ फासायनो थाखाय मावखो गौरब मार्डारारा इसिबां गोजानाव नङा जोंनि खाथियावनो दंथारो नों मोजाङै इनकुवेरि खालाम अके सार Hey, Sonasri. Sonasri. Kobita ai. Kobita. आफा सफैबाय औ सफैबाय आइ आइया दासो दंमोन दा
ओइ आयै आयै कबिता आइ आं दिनै जोबोद खुसि हा नोंहालाय मानो इसिबां खुसि जालायखो बिमा आं ट्रेन्सफार जाबाय ट्रेन्सफार जानायखौनो इसिबां खुसि जाबाय मानो खुसि जाजानो आङो आंनि आंगो जायगा बड'लेण्डआवनो ट्रेन्सफार जाबाय नालाय ओ बाबा माखौ खुसि जालाबायखोसि नोंहालाय साबा दाङा जायाफ्रामालाय नै आया मा थिख्लायबायखोसि बड'लेण्डनि बबे जायगायाव आफा बड'लेण्डनि क'क्राझार नोगोरावनो आइ थिफा साना हुआ मिथिया हसिया बोरै थाहैनो नोङो आरो मारै ट्रेन्सफार जाबोखो क'क्राझारनि अफिसारा मानिबा जाहोनाव बुथार जाबायनो दा बिनि जायगायावनो आंखौ ट्रेन्सफार खालामदों बिमा उफाय गैया आरो बेथ' जोंनिनो आंगो जायगा माखौ सिन्था खालामदों नोंलाय कबिता आइ दाहायनो रेडि खालामखादो जागोन आफा दे आइ दे बिमा थां ओंखाम खुरैदो थां आं ड्रेस सोलायहैनोसै दे जागोन दे होनबालाय ड्रेस सोलायनानै फैदो खुरैनोसै आङो काली प्रसाद नों आंजों जुजिनाया बहुद गोरोन्थि जाबाय नों आंनि गुबै आखुखौ दासिमबो सिनायाखै आदा जों बेबायदि आखाइ हेबनानै थानाय सम गैला नों बिथोन होयोब्ला दानो बिनि गेंखौ दंस' खालामजोबगोन नङा फंबाय गुदुं गुदुं खामानिखौ मावनो नाङा जाय खामानिखौ मावनांगौ बे खामानिखौ मेलेमजों साननानैसो मावनांगौ मोनथिबाय खोनासं फंबाय काली प्रसादआ मासे गिथावना मोसा दं बे मोसाखौ फोजोबनो हाबासो काली प्रसादनि गेंआ जोबबाय मोनथिबाय फंबाय फै आं हारसिंल' थायो रावबो थाया बेयाव हा बिदिब्लाथ' रावबो थायाबा बुरसो थायोदां होद बुट गैया मा बुट थालाबायनांगौ आंलाय बोरैथो थायो आफा आं न'खौनो फसायथारासै गुवाहाटिनि बायदि नङा माथो न'आनो दे माथो खालामनो फैदो गैया जाराव नों नैबाव हाबैदो मादैमोना नैबाव दे बिदिब्ला बाबु नोंहा नैबे नैबे सायाव थादो थांदो सिङाव जागोन दे लब्बा होननाया नोंनोमोन नामा औ सार नामा लब्बाबाबो आं लब्बा नङा सार आंजों साननैसो थाफाबा नों मोनथिगोन माबादि सालाक आं जाख्लब फंबाया फैयाखै नामा गैया दहाय फुङाव फैदोंमोन माबा खामानि दं नामा थांफिनलायबाय नोंसोर फैगोनखौ खिथानानै थांबाय बे आंनो दे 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 बिदिब्ला आं एसे रेस्ट खालामहैनि दे सार दे औ दे अ दे दे आइदि थोद गिदिर मा जाखो आंहालाय सियारसो फुगारगासिनोमोन बा जाम्बाथारलै आंबो बिदि जायो आफा बुथारजानाय अफिसारनि जायगायाव गोदानै अफिसार जइन जाफैबायनो गासिबो फाइलखौ बेनि आखायाव थाबै हैनांसिगोन आच्छा नङाब्ला सुन्दर आरो दुंग्रा मोनहा
बारस'नानै खामानिखौ मावनो हागौ गोदानै फैनाय अफिसार जोंनि सोमोन्दै जेबो मिथिया साना हौवा थांनानै फाइलखौ गथायहोयोब्ला जोंनि खामानिखौ फोथायनाय नङा बेनिखायनो साननैसो अफिसाव जिरायहोनानै जोंनि सोमोन्दै डिटेल्सै खिन्थाग्रोनांगोन नाथाय बियो जोंनि बाथ्राखौ गनायाब्ला नो बिदि जानो हाया जुदि बियो गनायाब्ला गावनि साजाखौ गाव मोनगोन हा नोङो मानो सब समाय जेननायनि बाथ्रा बुंबाय थायो देरहासार आखाइ फुथाव फैखानाय खामानिया बोरैबाफोर गलाङोब्ला आं खिन्थु जिरायनानै थानाय नङा आफा नों बांद्राय जिंगासि नाङा खामानिया जोंनिनो जाखागोन सुन्दरजों गेम गेलेयोब्ला बेखौ माबोरै फेजेननांगौ बेखौ आं मोजाङैनो मिथिखागौ सुन्दर देरहासार फिसा आंहा नोंनि सायाव फुरा फोथायनाय दङ जेरैखि जायाब्लाबो बे खामानिखौ मोनथारनांगोन आरो बिनि गासै आसाखौनो नोंनोनो हगारनाय जाबाय अनसुला बुं आदा दुंग्रा आरो सुन्दरनि आखायाव सोर सोर सरकारि मानसिया लोब्बा दं गोख्रै खबर ला आरो जोंनि थांलाय फैलाय लामायाव बिसिनि गेङा जुदि हेंथा होयो गासिखौबो बुथारजोब सासेखौबो हगारनाङा जागोन आदा नै बिमा आं अफिसाव थांसै समा जाबाय नै नै रथ'नायसाय दिनै नों अफिसाव थांजेनगोनबा एसे भगबाननि सिन लानानै थांनायसाय लानांगौ सार बाल मोनदो नै लब्बा औ मादै नोंबो खरसा लायनो थांफाखादो थां र' आं मना लायनि औ मा लाबोनो मादै लाबोदो दाउ बेदर लाबोदो ओइ, सबाय लाबोदो आंहा सम गैला। आलु लाफा मैद्रु बानलु गासिबो लाबोजोबखा दे सामब्रामालाय नांगौहाय लाबोफादो थाथ' मादै दे थाब फै दे आफा रथ' थाब थांनो नागिरलायखो नोंहालाय गोदान सोदान सायावसो जायगायावलाय हा माथो लायनो थांनो नागिरखो नोंलाय आं एसे जायगा नायनो आफा मोनथिया हसिया मालाय जायगाफ्राव जेबो नङा सार आं दङना लब्बा दङ लब्बाखौ गिजोबखायो लब्बा नोंखौ गिजोबथारो क'क्राझाराव औ सार कबिता आइ औ आफा थाब थां मोनथिया हसिया बारा गोबाव थानो नाङा आरो रावजोंबो गोरा गोरा दा रायज्लाय जागोन आफा लब्बा थाब थां दे नोंबो दे औ दे सार दे फैद' बाय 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 दे जागोन सार आं दंना ओइटा किमान 10 টাকা 10 টাকা आरो फान्था একে दे जाबायलिना बेनो औ जाबाय किमान हयसे 20 টাকা फैसाबो गैलालै जेबो लाला थुदो फैसाबो गैला बारा माबा लाबावनांगौ ओहो नांला आङो बाजाराव मा दं बेखौसो नायनो फैखादों उनाव हारसिं फैनानै लांफैनोसै बिराद मोजां सोलोंदों औ ओइ कबिता ओइ होद बुन्दा दाउ बिनि सावलुलुन सेंग्रा जाखो बियो न' लादो सरि ब्रादार जेबो नङा दे मा स्टिलनि मानसि बिलाय थारुन मोखां खांनो नों सोर
सोङा हसिया बे अफिसनि रुम सिङाव नोंनि माबाफोर एपइन्टमेन्ट दं नामा आर बेबो खुसेर जानानै आं नोंथांनाव एपइन्टमेन्टनि थाखाय फैयाखै आरो बे रुमाव हाबनो थाखाय आं रावनावबो सोंनांगौनि गोनांथि गैया अ बुजिबाय अब्ला मा खामानि लानानै फैदों जुदि खामानि गैयाब्ला ओंखारलांदो आहा समाया नस्थ' जायो ओइ अफिसार बे मासियाव सिगां जोंनि मानसि जिरायोमोन आरो आफानि खावसे रांजों बे अफिसा सालायजायोमोन आं खालि बेखौल' बुंनो फैदों सोर नोंनि फालाय काली प्रसाद अ नाय अफिसार आफाया जेखौ बुङो बेयाव बेनो सोलियो नोंथाङा बेखौ गोसोआव ला ओइ नों आंखौ गुबुन अफिसार बादि दासान आं सरकारनि नेमखान्थिजों सोलिग्रा मानसिसो आं आयेननि खान्थिजों सोलिग्रा मानसि अफिसार जोंजों लोगो जानायाव नोंथाङा मुलाम्फा दङ नांगौखिनि रांखौ जों नोंथांनो होगोन बेखौ नुवाखै घुस होनाय आरो लानाया हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर बेखौथ' घुस होननानै बुङा बेयोथ' नोंथांनि खस्थ' खालामनायनि मोननांगौ फिथाइसो नों जेखि बुङा आंनि बाथ्राखौ खोनासं बे अफिसा आंनि मन्दिर जाय अफिसाव मावनानै आं गावनि नखरखौ खांदों रुजुरुमुयै आं बे अफिसखौ खालाय खालामनो हाया आफाया बुंदोंमोन न'आवनो थांनानै रायज्लायहै नाथाय आं सानदों न'आव थांनानै रायज्लायोब्ला गोदान अफिसार फेमिलिया समखिनो हागौ बेनिखायनो अफिसाव फैदोंमोन थेवबो नों जोंनि खोथाखौ गनायासै न' प्रब्लेम नाथाय खोनासं अफिसार नैबे खुसेरा जानो रोङोब्ला जोबोद गोदै गोथाव रस गोनां नाथाय जानो रोङाब्ला बिगुरा गुस्थियाव बौगोन बाय